खुलुमबाय आंनि मुङा मिस प्रतिमा बसुमतारी आङो धेमाजि जयरामपुर अनारि गामिनि आंनि बिमानि मुङानो जाबाय लोखि बसुमतारी आरो आंनि बिफानि मुङा दिनेश बसुमतारी आङो प्रिसिला इंलिश स्कुल क्लास 9 स्टेन्डार्डआव फरायो खोनानो मोनदों नोंथांखौ फेशन श' खालामनानै मोनसे प्राइज लाबोदों होननानै बे प्राइजखौ जों खोनानो मोनो सेथि प्राइज होननानै बे प्राइजआ सेथि प्राइज मोननाया बेसेबां सैथो आङो फार्स्ट प्राइजखौ मोननाय जादों आरो फार्स्ट प्राइजखौ मोननाय जादों आरोना बे फेशन श'आ बबे जायगायाव जादोंमोन बेयो गुवाहाटियाव जादोंमोन गुवाहाटि सेम्फर्ड futuristic स्कुलाव जानाय जादोंमोन आरो बे फेशन श'आ माब्ला जादोंमोन बेयो 13 नभेम्बर 2021 आव जानाय जादोंमोन आरो बे श'आ दिनैसिम नोंथाङा बबे बबे जायगायावहाय फेशन श' खालामबोखो बे आंनो फार्स्ट टाइम श'मोन फार्स्ट टाइम ओरैनो जायगाफ्राव स्टेज पारफर्म खालामबोफेरबायमोन नामा आं बिदि फेशनखौ खालामाखै डान्सफोरखौ खालामदोंमोन बबे बबे जायगायाव खालामनाय जाखो गगामुगाव खालामदों लोगोसे नोलबारि जयरामपुराव खालामदों बेयावहाय माबाफोर प्राइज लाबोनो हानाय जादोंमोन प्राइजआथ' बिदि गैया बाट कम्पिटिसनाव मोननाय जादोंमोन आवगोलहाय बे कम्पिटिसना बबे जायगायाव जादों नोलबारियाव जादोंमोन आरो नोलबारियाव खोनानो मोनदों नोंथांखौ DID मास्टार प्रनिता स्वर्गियारि बिथांजों नोंथांखौ माखासे श' खालामदों होननानै बेयो बेसेबां सैथो आं माबा डान्स क्लास लादोंमोन प्रनिता स्वर्गियारिजों गगामुगाव लानाय जादोंमोन नोंथाङा फेशन श' खालामनायाव सोरनिफ्रायबा हेफाजाब मोनदोंमोन आङो आइ आफानिफ्रायनो हेफाजाब मोनदोंमोन थुलुंगा मोनदोंमोन सापर्ट मोनदों बिमा बिफानिफ्रायनो बे फेशन श' खालामनाय समा नोंनि बेसेबां गोबावनिफ्राय आङो आवगोलनिफ्रायनो प्रेक्टिस खालामबोदोंमोन मडेलिंखौ 2019 फोरनिफ्रायनो ओमफ्राय श' खालामनाया बे फार्स्ट टाइममोन आरो फार्स्ट टाइम नोंथांनि फिसाजो प्रतिमा बसुमतारीखौ गुवाहाटियाव फेशन श' खालामनानै सेथि बान्था मोननो हादों होननानै बे बेसेबां सैथो आरो बे बान्थाखौ मोननायाव नोंथांमोनहा बेसेबां गोजोननाय दं खुलुमबाय आंनि मुङा मुस्रिमा लखि बसुमतारी बे प्रतिमा बसुमतारीया गुवाहाटियाव फेशन श' खालामदा बेनो फार्स्ट टाइममोन बेयावनो सेथि बान्था मोनबोनो हादों जोंनि गोसोआव बिराद गोजोननाय थादों आरो गोजोननाय दं ओरैनो फेशन श' खालामनाय समाव प्रेक्टिसखौ बबेयाव खालामनाय जादोंमोन ओरैनो प्रेक्टिस खालामनायखौ बियो न'आवनो गोसोबायदि खालामबाय थायोमोन जे बेखौ जोङो गावखौ गावनि साननाय हिसाबैनो खालामनो होदों आरो इयुनाव नोंथाङा नोंथांनि फिसाजोनि थाखाय माबा मोनसे थांखिफोर दं नामा इयुनाव जोङो बिजों जेसेबां हायो एसेबांनो जों हेफाजाबखौ होगोन आरो गोजोन्थों